नारजिजों नाजों संनानै जानोसैलाय नै लोगोफोरजोंहा बिराद गोथाव बिदै फुदुंनानै जानोसै आं बिराद मोजां मोनो थारमाने नारजि ना माबायदि संनो नायलांबाय थादो नै संनो जागायहांबायानो साराय बहायबाय नाया नैबेलाय बिराद मोजां बिदै फुदुंनानै जानोसै जों आं बिराद मोजां मोनो थारमाने खाथे खाथे मोनलायलायनाय नै नारजिया नारजि ओमफ्राय ना लकेल नाजोंबो साबसिन जाबावो मैया औ बेजोंबाथाय आरो जि जानो हाखाबाय ओंखाम गुदुं गुदुं होदो खोथायानो गैला नै साराया जानहांबायानो अरावसो संदों दिनै अराव संबा गोथावसिन मोनजायोलै गेसावबा बारा रस मोना मोनो सामब्राम लेमगासिनो दङ संनोसै दिनै बेखौ जानायसैलाय एसे माबानि हाग्रानि मैगं जाबाय थाबावनो बायनाय मैगं जाबाय थाबावनो ओंखायनो न'आव खानानै दोननाय नारजिया बेखौनो बिदै फुदुंनानै नाजों जानोसै आरो गोथाव मोनखायोलै आं बिराद बरिया गोथाव मोनो सानफ्रामबो बायनाय मैगं जाबाय थानो हायाना आरो बायबोनाय मैगंखौ जाबाय थाजायाना उफाय गैया जाबाय थाजाया सानब्लाबो जानांगौ जायो न'आव गैया नालाय ओंखायनो दा लाइ एसे दङ लाफा एसे दङ ओमफ्राय अलकबि एसे गायदोंमोन आङो बेखौ मैया जाबाय गैला आरो दायो ओंखायनो बेखौनो जानोसै मुलाबो दङमोन मुलाखौबो एसे खेथि खालामनानै जायो आरोखि जोंहा होमबाबो थोजोबा नालाय बेखौ बेसे जानो जायो ओंखायनो मालाबा समाव बायनानैबो जानो लुबैनानै बायनानैबो जानाय जायो आरो बारा थांबायना आंना नायलांबाय थादो जोंहा नै संनानै जानोसैलाय सेरबायानो थावखौनो बारा होफ्लांलायबायलै थाव एसे बारा जाबायथ' बे एसेयावनो नांथारो बारा थाव जाजालालै थावाबो बिराद भेजाल ओंखारबायना सिगांनि बायदि पियर बेसरनि थाव बायदि नंला दा गेस जालुबाय थानाया बेफोरनि थाखायनो जायोदां थावफ्रा माने मिक्स जाजोब्बायना बेसरफोर रावबो फोलाना दा पियर बेसरनि मोननांगौआ बिराद खमसै आरो बेसरनि होनबाबो मोननायखौ होबायानो एवथुमखानाय नालाय नैबे बानलु गोरान नैबे मा हालदै गोमो जालायलायसिगोन ना दा नारजि होनाय गोमो जाया नामाथाय संख्रि नारजिखौ मा समाव होगोन नारजिखौ दा बे गुलुब गुलुब गोदौबा मोनसै आरो ग्लाब ग्लाब गोदौबाथाय नारजिखौ होसनसै नारजि बिलाइखौ होसिगोन बिदि गोदौनाय समाव होयोबा मोजां जायो आरो नारजिया आङो नारजिखौ गोरान खालामदोंमोन सिखोरना होनो थाखाय ओमफ्राय नै दा नैबे ओंखाम दोनि धाखनियाव गोरान खालामदोंमोन आङो ओमफ्राय दा रानस्लाबासैना उफाय गैला नै दा सिख्रोबना होनो हाला दा हानांसिगोनसो आरो हाबाबो जायो आं सिख्रोबनो होननानै ओंखाम दोनि दाखिनियावहाय फोरानदोंमोन आरो सिख्रोबना होनोसै होननानै दा उफाय गैया नारजिया रानजोबासैना हानांबायसो आरो दायो बिराद ग्लाब ग्लाब गोदौबायना बिदियाव होयोबा मोजां जायो आरो नारजियाबो
मानसि एसेल' नालाय जोंना मैया खावसे जाबाय दिनैनि खावसेखौ बिदै फुदुंबाय आरो मैया आलुजोंसो जालाबायबाय आलु अलकपि बेनिफ्राय दिनै नारजिजों होबाय आरो बेफोरबो मुलि बुस्थुलै उदैफ्रा मोजां जायो नारजिया गोखा बुस्थु ना बिराद बरिया माने साफा जानाय मोनो आरो गोखा गोखै बेफोरबायदि मैगंखौबो जानांगौ सम मोनसे जाथ'लायबाय दायो मोजां गोदौनोसै दाना नै ओंख्रि मोसान्दि जोंहा माइ लामबाय दिनै सान्दुं दुंदों बिराद गोबावसैमोन आरो सान्दुं दुङिया दासो माबा गोजां बोथोर जाफिननाय बायदि अखा दोमैनायथ' नङा खुवा खुलायलायनाय गोजांनाय नै दिनै सान्दुङा एसे ओंखारदों नालाय सानथामसो जाबाय फोराननाया गैया सान्दुं दुंहोनोनो हाया रानहोनो हाया नै दा सान्दुं दुंनायखाय खेबसे होदों महननै लामबाय दहाय महनसे लायबाय गोथां ब्रोमखौनो रानजोबाखैमोन एसे गेब्लेदों ओंखायनो दा बेखौ फोरानफिनदों आरो रानहोनो हाला सान्दुङानो मोनां अबस्था जाबाय मोनथारसिगोन एसे दैखौ फोरानबावनोसै आरो बारा कालारिं मोजां जायासैलै जानोसै नै दहाय जोंहा संबाय थानाया जानोसै गोथाव जागोन बायदि मोनदां खिन्थु थावा एसे बारा जाबायदां बिदै नुलायलायबाय जब जबथार जोंना गासै साथामल' नालाय बेखिनियानो थैयो आरो ओंख्रियाबो